थ' हेल' लोगोफोर, गुड इभिनिं टु you all लोगोफोर। थ' नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअ ओरैबायदि रागा जोंथावथाव आरोना दुखुनांथाव लोगोफोर। मानो होननानै बुङोबा बिराद जोंनि बर' हारियाव बिराद माने धंस' खालामनो नागिरगासिनो आरोना बिसोर बेफोरबायदि मानसि आरोना। थ' नोंथांमोना माने थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जे मैदेर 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 दाखालिनिफ्रायनो खोनागासिनो जानो हागौ नोंथांमोनाबो मैदेर मैदेर। मा मैदेरनि मा जादों मा जायाखै नोंथांमोनाबो सानबाय जानो हागौ। थ' लोगोफोर, आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे मैदेर सासे मानसिनि नामा मैदेर आरोना, बेखौ मैदेर मैदेर होनो आरोना। बेखौ सासे माने सासे सनिया होननाय सिख्लाजों माने सिख्ला माने बेजोंहाय सन्देह खालामगासिनो आरो बेखौहाय बहुद माने माबा माबि खोनागासिनो आरोना, दावराव दावसि जागासिनो। थ' लोगोफोर, आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोनाबो भिडिअ कल रेकर्डिंफ्राव खोनादों जानो हागौ जे आं बे खोनानानै बे बाथ्राखौ बुंनो सानदों, माने बेनि बिसय बुंनो सानो बिनि बागै। मानो होननानै बुङोबा एसेबां गाज्रि गाज्रि लेथ्रा बाथ्राफोर बाहायदोंना बेयाव लोगोफोर। थ' नोंथांमोनाबो खोनादोंबा एसेबाबो रागा जोंगोन, नङा नङा लाजिगोनबो। थ' बेफोरबायदि गाज्रि बाथ्राखौ मानो बेफोरबायदि माने ससियेल मिडियायाव बेफोरबायदि रेकर्ड खालामनानै हगारखो, नङा नङा। थ' अयनाय आरोना बेफोरबायदि हगारनाया। आरो बे मैदेराबो माने इसेबां गाज्रि गाज्रि बेफोरबायदि बुंनाय आरो बेनि हिनजाव नामा एसेबां गाज्रि लेथ्रा बाथ्रा बुंनाय, नङा नङा। थ' बेनो आरोना लोगोफोर, आं दिनै बुंनांगौआ माने जोंनि बर' हारियाव जोबोद लाजिनांथाव आरोना बेफोरबायदिया, माने मान सनमान जाजोब्बाय आरोना बुंनो थाङोबा। ओरैबायदि लासिं सिं लोगोफोर। थ' नोंथांमोनाबो रागा जोंगोन आरोना बेबायदि मानसिखौ मा खालामनांगौ लोगोफोर, नोंथांमोना कमेन्ट खालामो लोगोफोर। आंनि बायदिबाथ' दोखो दोखो साजा होनांगौ बिसोरखौ बेबायदि आरोना। दा लोगोफोर, बे मैदेरारि हिनजाव गोनांखा, गथ' गथाय गोनांखा, आरो बै हिनजावाबो माने बेफोरबायदिनो खोनादों आरोना, गथ' गथाय गोनांखा होननानै खोनादों आरोना। थ' लोगोफोर, आंनि बुंनांगौ बेनोमोन, माने नोंथांमोना मा सानदों मा सानाखै नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना बिसोरनि बागै मा सानदों। थ' बेनोसै आरोना दिनैनि भिडिअ लोगोफोर। Thank you स' माच लोगोफोर, आंजों कपारेट खालामफाबाय थानायनि थाखाय, आरो आंखौ बेफोरबायदिनो हेफाजाब खालामलांबाय था आरोना लोगोफोर। आरो साबस्क्राइब खालाम लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा, आरो लाइकबो खालामना हो आरोना। थ' लोगोफोर, thank you स' माच लोगोफोर। बिथांमोननि थाखाय मा सानदों कमेन्ट गावसिना हरो आरोना बिथांमोनखौ। थ' बाय बाय लोगोफोर।